जोंहा दिनै दाइनि बादि थांसै दाइनि बादि नो मोसादों मालाय दाइनि बादि नुयो ओंखायनो दाइनि बादियाव मोसाहैसै नोङो दाइनि बादियाव मोसाहैनोसै जोंनि दाइनि बादियाव फैग्राफ्रा नै नायनानै हायो जाग्राफ्रा नै दाइनि माने दैया हनै जोंनि थ'आ नै जोंनि जाग्राया बे गजा सिंग्रा थान्दा दै फाथै गय साना मिसाल नै मेदामा itu sani alay मिसाया सिरा bukan dia nih malu ya sadengna dasu बै संख्रि सारै दै गैलाना ओमफ्राय संख्रि साबाव नुवाहा दालासो बोहा बेखौ बारनानै आरो दै मोनो ए बिमा दंबावो एก็बारनो हायो जिउखौ जाया दा हागोनदां हायना हाया बिमाखौ बारनो हाया जों बायसा मिनिनाया माबा दाइनि मालिया फैनानै निसा जादों जाखांबाय लोंखांबाय दाना गय जालायबाय नै गय जासुलिफोरा नै गय जालायबाय आइयो सोरबा सोरबा जानो लुबैदोंला गय जानाया खुगाया लुदुमा लुदुमि जालायदों नैबेल' गय जाया बेनो आखाइखौ सोबदों नै गय जानाय नाम्बार बे सुनाया आं जानो सुनाया गैबावलायसो सिङावबाय गावबाय सिङाव जुथुमनानै आंथ' मोनजानाय नंले ओमफ्राय नोंनो हर आंनो आया मा एसे आराम फुंदों नोंसाय मोजां सुनायालाय गावबावनो सिनजोहाय नोंथाङा दाइनि मारियाव फैना मादि मोनदों मोजां मोनदों दे थाबाय दे समायना रमायना मोजां नुदों बिबारफोर बायदि समाय